दिनै बिटिआर सरकारनि जोंनि मानगोनां प्रमद बर' चिफ बिथांनि दैदेननायाव जोंहा बड'लेण्ड हेन्डलुम मिशन मोनसे फ्लेगशिप आसनि फोसावजादोंमोन। बे बड'लेण्ड हेन्डलुम मिशननि आसनि दारैहाय 40टा समस्तियाव दिनैनि क्लास्टारफ्रा माबायदि मावखो, गोनोखोआरि मुगाजों मा बाखो डिजाइन बानायनानै जि दाखो, बे दिगाव मोनसे जेरावबो जोङो मोनसे एवारनेस प्रग्राम लादोंमोन। जोंहा अलरेडि मोनबा जिल्लायावबो जोंहा अलरेडि लाखांजोब्बाय। दिनै क'क्राझार जिल्लायाव लादों। बिदिनो जोङो क्लजिं सेरेमनि बेयाव जोङो गोबां जोङो माने रिसर्स पार्सनफोरखौ लिंहरनाय जादों आरो बेयाव जितु जाय टेकनि खोथा, बेयाव माने जितु पावारलुम आरो हेन्डलुमनि बे माखासे आयेननि खोथा, माखासे एक्टनि खोथा, जों बेफोर बुस्थुखौ जोङो गुवारै सावरायलायनानै जों पाब्लिकनो फोरमायनो लुबैदों। आरोबाव बे जोंहा क'क्राझार माने टाउनाव जेसेबांबो माने स्टक दोनग्रा माने दख'ना बेफारिफोर दं, बिथांमोनखौबो जाहाथे एसे माने मोजाङै मोनसे सुबुरुन होनो हायो आरो माखासे निति नियमखौ बिथांमोननोबो जों होनो हायो, बे दिगावबो दिनै सावरायनाय जादों। आरो जोंनि बाहेरानिफ्राय फैनाय बुस्थुखौ बन्द' खालामनानै जोंनि बड'लेण्ड हेन्डलुम मिशननि जेसेबां दानाय जि दं, बे जिखौ जों मार्केटआव हगारनो थाखाय जों दिनै गोबां पलिसि लानाय जादों। दानाय लुनाय आरो दिनैनि दिनावहाय बिराद मोनसे गौरब अनुभब खालामदों, प्राउड फिल खालामदों आङो। मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांखौ जों साबायखर बावनांगोन। बिथांनि सरकार फैनाय लोगो लोगो बे जोंनि हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल डिपार्टमेन्टआ जे मोनसे गोजौ थाखोआव फैबाय, बे दिनै स्पष्ट जादों। मानोना आं जेब्ला आङो माने बिटिसिनि हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल डिपार्टमेन्टनि EM जाजेनो, अब्ला आंहाबो गिनाय दङमोन बे डिपार्टमेन्टआ मा डिपार्टमेन्ट, हागोन ना हाया आरो नायबाय आङो गिदिंनानै सानजानिफ्राय सोनाबहा एखेबारे गाज्रि अबस्था। नाथाय दिनैहाय बिथांनि नाजानाय, बिथांनि बोसोनाव जों दिनैहाय सारा बड'लेण्डआव हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल डिपार्टमेन्टनि मोनसे जौगानाय आरो मोनसे मोजां माने डिसिप्लिनाव जों लाबोनो हाबाय आरोखि। जथेस्थ' मुलाम्फा जादों। दिनैहाय जोङो मोनसे क्लास्टाराव 300टा फेमिलि, 300टा उइभार्सफ्रा जि दानानै खामानि मावनो हायो आरो बे 300टा उइभार खामानि मावनो थाखाय जों न'बो लुना होनाय जाबाय। आरो बिथांनो दानाय लुनायाव इसिबां माने सरंजाम नांगौ, आइजेंफोर नांगौ, कमप्लिट होनाय जाबाय। आरो बेजों लोगोसे बिथांमोननो जोङो खामानि स्टार्ट खालामनो थाखाय 6.5 लाख थाखा बिथांमोननि एकाउन्टआव अलरेडि हरनाय जाजोबबाय। जोङो खावलायगोनसो, बड'लेण्डबासि रायजोखौ जों खावलायगोनसो, जोंनि सरकारा जिहेथु एखेबारे दिनैनि दिनावहाय जोबनायनि फर जायो, जोङो रायजोखौ खावलायगोनसो फैबाय थानाय समाव BTC इलेक्सनावबो दिनैनि जोंनि जौगानायखौ नुनानै, दिनैनि हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल डिपार्टमेन्टआव जौगानायखौ नुनानै आरो माखासे आसनिफोरखौ नुनानै माने रायजोफोरखौ खावलायगोन जे फैगोन बारावबो जाहाथे माने UPPL सरकार आरो जा माने प्रमद बर' सारखौनो चिफ बानायबावो, बेखौ जों खावलायगोन। थेंक इउ। আমি আপোনালোকে হয়তো দেখিছে, আমি হেণ্ডলুম এণ্ড টেক্সটাইল ডিপাৰ্টমেণ্ট BTCয়ে বড়োলেণ্ড হেণ্ডলুম মিছনৰ আণ্ডাৰত আমাৰ BTC আণ্ডাৰত গোটেই 4টা ডিষ্ট্ৰিক্টত অলৰেডি আমি ডিষ্ট্ৰিক্ট এণ্টাৰপ্ৰেনাৰ মিট হিচাপে অৰ্গেনাইজ কৰিছোঁ। আৰু আজি আমাৰ সামৰণি কোকৰাঝাৰ ডিষ্ট্ৰিক্টত হৈছে ডিষ্ট্ৰিক্ট এণ্টাৰপ্ৰেনাৰ মিটৰ। তো ইয়াৰ আমাৰ উদ্দেশ্যটোৱে হৈছে, আমি বড়োলেণ্ড হেণ্ডলুম মিছনৰ অধীনত আমি অকল শিপিনীসকলক আগবঢ়াই লৈ যোৱাৰ লগে লগে আমি লগতে এণ্টাৰপ্ৰেনাৰ, ট্ৰেডাৰাৰ্ছ আৰু যিসকল ডিজাইনাৰ্ছ আছে, তেওঁলোকক কেনেকৈ একেটা প্লেটফৰ্মতে আমি আগুৱাই লৈ যাব পাৰোঁ, তাৰ বাবে আমি আজি ইয়াতে এই এণ্টাৰপ্ৰেনাৰ মিটখন অনুষ্ঠিত কৰিছোঁ। লগতে আপোনালোকে জানে যে আমাৰ BTCৰ বহুতকেইটা প্ৰডাক্টে GI পাইছে হেণ্ডলুম ছেক্টৰত। সেই GI প্ৰডাক্টখিনিক আমি GI পোৱাৰ পিছত আমি কি কৰিব লাগিব, GI অথৰাইজ ইউজাৰ কেনেকৈ হ'ব লাগিব, GIটো কেনেকৈ আমি আগুৱাই লৈ যাব পাৰিম, আমাৰ উইভাৰসকলে GI পোৱাৰ পিছত কি ইমিউনিটি পাব, সেই সকলোখিনিৰ ওপৰত এটা বিশদ আলোচনাৰ কাৰণে আমি ৰিচৰ্চ পাৰ্চনসকল মাতি আনিছোঁ। আৰু লগতে যিটো হেণ্ডলুম ৰিজাৰ্ভেশ্যন এক্ট আছে, যিখিনি এক্টৰ আণ্ডাৰত আমি কোনখিনি কাপোৰ হেণ্ডলুমত আমি বনাব লাগে, পাৱাৰলুমত যাতে আমি বনাব নোৱাৰোঁ, বা আমি আমাৰ ইয়াতে সেইখিনি হেণ্ডলুম ৰিজাৰ্ভেশ্যন এক্টটো লৈ পেলাই আমাৰ উইভাৰসকলে কি ইমিউনিটি আছে, সেই গোটেইখিনিৰ ওপৰতো আজি আমাৰ ইয়াত এটা আলোচনা হ'ব বৈঠকত। ৰিচাৰ্চ পাৰ্চনসকলে সকলোকে এটা সজাগতা সভাত নিজৰ বক্তব্য দাঙি ধৰিব। আমাৰ ইয়াৰ উদ্দেশ্যটোৱে হৈছে যে আমাৰ হেণ্ডলুম ছেক্টৰত যিখিনি লিগেল এছপেক্ট আছে, লিগেলি আমি কি কৰিব পাৰোঁ, বা লিগেলি ব্যৱসায়ীসকলে কি কৰিব পাৰে বা কি কৰিব নোৱাৰে, বা ব্যৱসায়ীত এণ্টাৰপ্ৰেনাৰ, উইভাৰ সকলোৱে একেলগে মিলি আমি লোকেল আমাৰ যিটো গ্ৰাম্য অৰ্থনীতি আছে, সেইটোক আমি কেনেকৈ আগুৱাই লৈ যাব পাৰোঁ হেণ্ডলুম ছেক্টৰটোত, সেই সকলোখিনিৰ ওপৰত এটা বিশদ আলোচনাৰ বাবে আজি এই মিটিংখন ইয়াত অনুষ্ঠিত কৰা হৈছে।